हाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों जायफोर गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब आरो अल बेल आइकनखौ दाबना लागोन जेब्लाबो आंनि भिडिअखौ लोगो मोननो थाखाय नोंथांमोननिसिम बेखौनो आं गिबियाव खावलायग्रोबाय जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायफोर पुराना दं नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना बुजिनो नाजादो नोंथांमोना उननि माखासे भिडिअखौ नोंथांमोना नुबोबाय दङ आरो मिथिबायबो दङ आंनि जा खोथा बुंनाय आरो जाखिनि मानसिफोरनि समयसानि खोथा बुंनाय सोरनिबा बरनाम बरसि जानाय बेफोर खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंगासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो माने जायफोर गोदान फैनाय मिथियाखैबा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिलांनो हागोन दा आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जों इउटुबार जानानै बेखौनो फंसे बाथ्रा राजनितिजों सोलिबाय थानाय दा मोनसे बाथ्रा बुंदों राजनितिनि गेलेनो थांनायखौ आं खोथा बुंनो फैयाखै राजनितिनि गेजेराव मोनसे दा बाथ्रा मोनसे गोमोथाव बाथ्रा खोन्थागासिनो दं सोलायनाय जों सोलायनाय लाबोनांसिगोन होनना जों बुंगासिनो नंगौना नङा दा बे बाथ्राखौ नोंथांमोननो खिन्थादों सोलायनाय लाबोनांसिगौनि बाथ्राया बेनो जाबाय जों बे मुगाखौ नायोब्ला बहुद सोलायबाय गोदोनि माखासे आबै आबौमोन बै जुगाव गोदो नांगोलजों हालेवनानै जायोमोन दानि जुगाव ट्रेक्टरजों हालेवनानै जासै बेबादि मोनसे बाथ्रा जाना फैदों दानि जुगाव डेभेलप जुग आरो इन्जिननि जुग ससियेल साइन्स बा साइन्सनि जुग होननानै बुंजायो बे जुगा जोबोद गोमोथाव जाबोनो हमदों गोदो नांगोलजों लावथि मोनसे लानानै जों हालेवनानै माइ गायोमोन जों बयबो बैयाव मोसौआ हाजासेखौ माने नोंनि गोसो बादि मावना होजोबनो हाया मोसौआ गोदोनायाव जुंगाल लाबाय बोबाय मानसिया नांगोल लाबाय मोसौआ जेने थेने गावनि बोलोखौ लानानै हाखौ बुरनानै मा जायो हालेवना होयो दुब्लियाव खेथि बाथि माइ गायनो जिखुनु फोनाय जानाय आरो दानि जुगाव जाबाय थावजों सोलिनाय ट्रेक्टर बे जुगा सोलायनाय बेखौनो होनदों दा बे राजनितिनि गेजेराव सोलायनाय होनगासिनो दा बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों आरोबाव साइन्सनि मुगा होनना बुङोबा आजिखालि दा बेनो जानो हमदों बै समाव जेब्ला जोङो जेबायदि नांगौ मथे मबाइलबो गैयामोन अकल टिभि व्हाइट टिभि दंमोन कालार टिभिबो गैबावामोन VCP होनलायनानै बुङोमोन गोदोनि भिडिअफोरनि माबा मोनसे जेनेरेसन सालायनायफोरखौ बै समनि बाथ्रा आरो दानि समनि बाथ्राखौ नायदो सिम सोनानै फन रायज्लायनो मोननाय भिडिअ रेकर्ड खालामनो हानाय नेटजों सोलिनानै नोंथाङा भिडिअ इउटुब फेसबुक बायदि रोखोम भिडिअजों आरो नेटजों इनकाम खालामनाय बे जुगा गोबां सोलायना फैबाय बेनिखायनो सोलायनाय हिसाबै जायफोर आंनि लोगोफोर दा बेखौनो आं बुंनो सानदों नोंथांमोननि गेजेराव जेरै सोलायनाय बै सोलायनायखौ नोंथांमोन दानि जुगनि माखासे आंनि दा जाखिनि नोंथांमोन बा आंनि फंबाय नोंथांमोननिसिम बा आंनि बिनानावमोननिसिम आं दा बेखौनो बुंनो सानो दानि जुगाव जेनेबा नेटजों सालायनाय जुगा आरो बेसेबां आरो थाखोआव आवगायबावगोन आरोनो गारिफ्रानो उरायनो हानाय जुग फैबावगोन ट्रेनफ्रानो उरायनो हानाय बेफोरबायदि जुग फैबावगोन होननाय बादि मोनसे साइन्सआव मोनसे माखासे भिडिअ बानायनो नागारनाय मोनसे गोमोथाव जायगाफोरखौ दिन्थिनाय बेफोरबायदि मोनसे जायगाफोर दं बेफोरबायदिनो दानि जुगा सोलायनो हमदों बेखायनो मिथिनो नाजा नेटजों माबोरै खामायना जानो हायो बे जुग जाना फैदों दानि जुगा बेसेबांनो फरायनाय बेसेबांनो नेटजों हाबसननानै बेसेबांनो इनकाम खालामनाय फेसबुक आरो इउटुबल' गैया गोबां केपासिटि सेल खालामनाय बिदिनो फ्लिपकार्ट एमाजन बायदि बायदि एकदम बहुद कम्पानि दं बेफोरबायदिजों लिंक जानानै नेटजोंनो सोलिनानै जानो हानाय बहुद केपासिटि फैदों आरो इउटुब भिडिअ आगारनायखौथ' नोंथांमोना मिथिखायो जों जेनिखा आगारदों बेफोरबायदि समयसा माने दानि जुगाव जानो हमगासिनो रावबो बेराफारसे बांसिन नांगोलखौ हालेवनो गोसो गैला बा ट्रेक्टरजोंबो हालेवनो गोसो गैला खायसे ओरैबायदि दं जोंनि आसामावनो बर'फोरनि न'खरा गावनि जायगा होनदों गावनि बिटिआर होनदों गावनि BTC होनदों आरो बर'नि जायगा हादोर होनना बुंदों नाथाय खायसेनि न'खराव बिगासेबो हा गैबावा खथासे न' लुना थानाय माखासे बेफोरबायदि अबस्था बर'नि गेजेराव दङ होमब्लाबो बेखौ जोंनि इस्थाय होननानै दाबो बुंजाया दिनै बेफोरबायदि समयसा आरो दासिम बर'नि गेजेराव सोलिनानै दंगासिनो दा बेखौनो साननो गोनां दानि जुगखौ लानानै जुदि जों सोलायनाय नांगौबा जोङो मोजांखौनो नागिरनांगोन आरो जों बेसेबांनो गावजों गाव गाज्रियाव थाङोबा गाज्रियानो सोलिगोन आरो गुबुन हारिफ्राबो जोंखौ मा सोंखारिगोन बायदि बेखायनो सोलायनाय होनदों जुग माखासे नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय माखासे नेटजों सालायनानै जानाय मोनसे नेटनि जुग बे जुगा आरो माखासे हारिखौ सालायलांनायनि माखासे जुग इयाव नेटनि जुग बेफोरबायदि समयसा जानो हमदों माब्रै सोलायगोन दा नोंथांमोना सानदो बे संसारा मा जागोन
बेखौसो आं नोंथांमोननो बुंना लाना फैबाय आरो जोंनि बर'आ मा जाबावगोन बिसिबांनो जुगा सोलायदों बिसिबांनो जोंनि बर'आ आरो मा जाबावगोन बेखौ एसे सानै हयै गावजों गाव एसे बुजिलायनो नाजादो बेफोरबायदि दावराव दावसि सोलिबाय थायोबा एगेन्स्टआ इलेक्सनावल' होनानै बे जोबनाय नङा एगेन्स्टआ इलेक्सन बायखांनानै भटआव जाय देरहाबाय बिनि उनावबो एगेन्स्टआ थागोन बायदिसो आं मोनो दानि समस्याखौ नायोबा जोंनि बर'नि गेजेराव खिन्थु आं रावखौ बेयाव BPF UPPखौ आं बुंनो थाङाखै जायखिया आं गेजेराव बुंनो थांदों जायखिया जोंनि बर'नि गेजेराव सोलायनायखौ नांगौ नालाय सोलायनायनि मिनिं आरो टारगेटखौ बा सेन्टिमेन्ट बा साननो गोनां बाथ्राखौ आं गोथौयै नोंथांमोननो बिजिरनानै नोंथांमोननो खोन्थाबाय जायखिया नोंथांमोननि गोसोआसो मा सानो आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो बुंनानै बेखिनियावनो दोनबाय माबाफोर गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बियो गोजोन्थों